गिबि गिबियावनो प्रमद बर' सारनाव निमाहा बिनो दिनैनि दिनाव मानाव गेदेर आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि जि खुंथाय सिखावफोरनि साजाया मा बेखौ बयबो मिथिखागौ। मोसौ लाबोनायाव सोर बहा आथिङाव गावजादों, सोर बिखुङाव गावजादों, थिग दंफां लाबोनायाबो सोरबा आरो माबा जुदि सोरबा 2 नम्बरि खामानि मावोबा गासैबो जायफोर बेफोरबायदि गाज्रि खामानि मावदों बेफोरबायदिनि फिनजाथाया बिदिनो जागोन बेखौ जों गोदोबो बुंदों, दाबो बे जाबाय थागोन आरोखि। दिनै जों सावरायनो लादों माखासे खर'आव एसे ससेल' साननो हानाय ब्रेन सर्ट मानसिफोरनि सोमोन्दै आरोना एसे सावरायनो लादों, जायफ्रानोखि बाथ्राफोरखौ सानस्लाबा हस्लाबा खुगा सालाय दं होननानै बेखेवलाबायग्रानि सोमोन्दै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्लानो बुजिगोन सोर मा बुंदों ना। हेलौ लोगोफोर, बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ आरोबाव। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। जों दिनैनि भिडिअआव माखासे बाथ्राफोर सावरायनि। जोंनि गेजेराव गोबां दावराव दावसि जागासिनो दङ आरोना। बिटिआर सिमा बारायनायखौ लानानै सोरनिबा गामिया नाम गैयिखौ रागा जोंनानै सोरबा गाज्रि गाज्रि राव बाथ्राफोरजों जोंनि बिटिआरनि सिएम बिथांखौ ना रायगासिनो दं आरोना। दा बिथाङा सिएम जानानै रायजानो गोनां जादों, नाथाय रायोब्ला रायनायनिबो गोबां लिमिट थायो आरोना। मा रावजों रायनांगौ बेफोरनिबो माखासे लिमिट दं आरोना। जाय बाथ्राफोरखौ बुंनांगौ बेफोर बाथ्राजों बुंनानै रायनो हायो आरोना। एसे एनैखौ दैदेनगिरिफोरखौ सरकार दैदेननायखौ बुंनो हाखायो, गासैयाबो मोन्थाय दं। नाथाय खुगानि रावा जे बोरै बुंनांगौ बेखौबो जों एसे ध्यान लानांगौ आरोना। अब्लासो जोंनि बुंनायफ्रा गनाय जाथावना जागोन। नङाब्ला नंबां जाबां ओरैनो नङि रावफोरखौ बाहायलाबायोब्ला बे जेबो ओंथि थानाय नङा। नाथाय नोंहा गावनि सायावनो नों गाव खहा खालामनानै लानायसो जायो आरोना। जुदि भिडिअ क्लिप आं ससे खिन्थिनानै होनो नोंथांमोननो, बिथाङा दा गावनो निमाहा बिफिननो गोनां जादों आरोना दा। एसे नायनानै ला नों। गिबि गिबियावनो प्रमद बर' सारनाव निमाहा बिनाय थाबाय। मैयानि मोनाबिलि समनि जिथुनिखि प्रमद सारखौ गाज्रि गाज्रि बिबुंथिजों लोगोसे रायनानै हरनाय एबा गफुर हालामाव फैबा गोदोना मानदोंबा फै होनलायनाय खोथा आरो गाज्रि गाज्रि उच्चारन बाहायनायनि खोथाफोरखौ जाहाथे आं बुंनो सानाखैमोनबाबो बुंफ्रांगारबाय। बेवहाय आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय सारनिसिम रोजा रोजा। आरो आं बेबायदि बुंनो सानाखैमोन। आं मा मेलेमै बुंफ्लांखो आं हमदांनोनो हायाखै। आं उनावसो गोसोखांफिननानैनो सारखौ बिदि बुंनाया जोबोद गोरोन्थि जादों साननानै आंनि निजिनो उनाव सानफिननाय जादों। दा बिथाङा निमाहा बिफिनबाय, गासैबो बिथांखौ निमाहा होदो ना। रायजो राजा नोंथांमोनाबो बयबो बर' फिसाफ्रा बिथांनि सायाव निमाहा होदो। बिथाङा गावनो बुंना लाखाबाय आरो बेफोरबायदि बाथ्रा बुंला होननानै। जोंनि रायनायफ्रा बेफोरबायदि गाज्रि रावजोंल' नङा आरोना। नों सरकारखौ सोंखारिनो हायो, नों माबायदि हायो ना। बेफोरबायदि जानांगौमोन, मानो जायाखै बेफोरबायदि बुंनानै नों सरकारनि सायाव खावलायनो बा सरकारखौ सोंखारिनो हायो। बेफोरबायदि जानाङामोन ना, बेफोरबायदिसो जानांगौमोन। माखासे बाथ्राफोरखौ आसि दिन्थिनानै सरकारनो दिन्थिनानै होनांगोन, अब्लासो बिसोरो मावनानै होगोन आरोना। नों आं ओरैनो थाब्ला मावनाय नङा। रायनो नांगौ, बुंनांगौ, नाथाय लिमिट दङ आरोना। खुद्रां बाथ्रा बाहायनायनि सालाय दं होननानै फिदिंलाबायबा जाया आरोना बाथ्राया बेफोरबायदि। माखासे समाव जोंनि पलिटिक्स लिडारफ्राबो गोरोन्थिखौ मावा नङा। खुरां बाथ्राफोरखौ गिदिर गिदिर बुङो, नाथाय मावनायाव ना बबेबा मोनसेखौल' मावनानै 10थायाव मोनसेल' मावनानै दोनो बिसोरबो। जों गोबां नुगासिनो दं दाबो। गावजों गावथ' मेरलायनाय दङ जोंनि गेजेराव। BPFनि UPPLनि ना मादिमोन बेफोरबायदिखौल' जों सोंखारिलायनाय दङ ना। BPFनियानो जा UPPLनियानो जा माखासे लिडारफ्रा खोथा होनानै खामानिफोरखौ 10थानि गेजेराव मोनसे बा मोननै खोब बा मोनथाम बिदिल' मावनानै बाखिखौनो ओरैनो खुरांल' दामबाय थायो आरोना, खामानिफोरखौ मावा। खालि गारि आवाज खरेनाय बायदि खालामो आरोना।
बेफोरबायदियाव माखासे रायजो राजाफ्रा दुखु मोननानै माब्लाबा रागा जोंबा बेफोरबायदि गाज्रि बाथ्राफोरखौ बाहायफ्लाङोबो जानोबो हागौ। नाथाय हमथानाय गोसोआ सुखु लाबोयो होननाय बाथ्रा दं आरोना। एसे धैर्य हमनानै बाथ्राफोरखौ बाहायनांगौ आरोना। बिनि सायाव बुंबाय जा बिटिआर सिमा बारायनायनि सायाव बिथाङा रागा जोंनानै बुंदोंमोन बाथ्राखौ। नंगौ बिटिआरनि सिमाखौ बारायबाय होननानै गोबां निउसफोरावबो जों नुगासिनो दं। गोबां ना गहपुरफोरनि रायजो राजाफ्राबो बरायलायदों। नाथाय आंनाव सोंथिया बेसो ओंखारबाय थादों जे बिटिआरआ सिमा बारायबायब्ला सिमाया दासिमबो जाबायना जायाखै ना? जाबाय होननाय लोगो लोगोनो सिमायाबो जानांगौ आरोना। सिमा जाबासो जोङो बे बिटिआरआ जाबाय होनना बुंनो हायो। नङाब्ला जों माखौ बुंनो? सनितपुरा हाबबाय होनना बुंदों जोंनि बिटिआरनि सिमनाया गहपुरसिम नङाब्ला जों बे गहपुरखौ जोंनि बिटिआरआव हाबबाय होनना बुंनो हागोन नामा? ना रायजो राजा नोंथांमोना मा सानो? कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो हागोन नोंथांमोना मा सानो? आंनि साननायाव बेफोरबायदि आरोना। हाबदों जोबोद मोजां जागोन जोंनि रायजो राजाफ्रा, जोंनि बड'लेण्डनि सिमाया बारायगोन, देरगोन ना? जों खौसेयै रंजा बाजायै रायजो जानो हागोन बर'जों बर'। नाथाय बाथ्राया बिसो जे हाबबायब्ला सिमाया मानो दाबो थि जायाखै बेसो आरो बाथ्राया आरोना। सिमायानो गैयाब्लासो जों हाबबाय होननानै बुंनानै लाबाबो जेबो खामानि गैया। जोंनि सरकारा बेखौ सालायनो मोनाबा जोंहा जेबो लाब गैया। दाथ' आसाम सरकारासो सालायगासिनो दं। जोंनि बिटिआरआव हाबबाय होननानै जोंनि सिएम प्रमद बर' साराथो सालायनो मोनाखैदां। दा बाथ्रा सानदों आरोना बेफोरखौनो गोनो गोथो जागासिनो दं। हाबबाय होनना होनदों नाथाय दा बोरै सोरनि आन्दाराव दं बेफोर बाथ्राया आरोना। जों दिनै बे बाथ्राखौ दोनथ'बाय आरो जों माखासे बाथ्रा सावरायलांबावनि। जों माखासे आरो बाथ्रा सावरायनो लादों जोंहा राकेश ब्रह्म बिथांनि सायाव। बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ निउस पर्टेलनि गेजेरजों बुंदों आरोना। मा बुंबावनो जकारनि बाथ्राफोरखौ जों मा बुंनो होननानै लोगोसे बुंदों सिखाव खामानि मावनायफोरनि साजाया मा बेखौथ' बयबो मिथिखागौ। दानो बिनि बादियैब्ला सिखाव खावब्लानो जोंनि बर'आ बुथारजानांगौ ना मा बुङो? एसे खोनासंनानै लालाय आं ससे होनो आरोना बिथाङा मा बुंदों अब्ला नोंथांमोना हमदां हागोन बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा मा। सरकारनि फिननायखौ जों बार बार होबाय थानो नाङा। थेवबाबो जारबारिनि जि घटना बेवहाय जि रोखोमनि दंफां लाबोनायाव सासे सुबुङा गावथारजाबाय। दा आं सानो जेनेबा सिखावा माबायदि ट्रिट मोननांगौ। दिनैनि दिनाव मानाव गेदेर आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि जि खुंथाय सिखावफोरनि साजाया मा बेखौ बयबो मिथिखागौ। मोसौ लाबोनायाव सोर बहा आथिङाव गावजादों, सोर बिखुङाव गावजादों, थिग दंफां लाबोनायाबो सोरबा आरो माबा जुदि सोरबा 2 नम्बरि खामानि मावोबा गासैबो जायफोर बेफोरबायदि गाज्रि खामानि मावदों बेफोरबायदिनि फिनजाथाया बिदिनो जागोन। बेखौ जों गोदोबो बुंदों दाबो बे जाबाय थागोन आरोखि। बिथाङा बुंदों नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ सिखावनि ट्रिटआ माबायदि ना साजाया माबायदि। गोबां ना गुबुन जाथिनि सिखावफोर दङ, गोबां रेप खालामनायफोर दङ। बिसोरखौ सोरबा गावथारजानाय नुदों नामा? जेलाव सोनानै दोनदों बिसोरखौ आयेननि गेजेरजों। नाथाय जोंहा बे दैदेनगिरियानो बुंखाबाय ना सोरबा आथिङाव गावजानाय सोरबा मा गावजानाय। जोंनि बर'फ्रा गासिबो लिडारफ्रानो गावलायनायखौल' मिथियो आरोना, गावजानायखौल'। बिथांनि मत बादिब्लाबो गावजानांगौ आरोना जायनो खावो सिखाव खावग्राफोरा गावजानांगौ बिथांनि बादियैब्ला। खर'फोरा बारा थिग गैला खोमा न'। बिथाङा माने गोदोनिफ्रायनो बुंगासिनो आरोना बेफोरबायदि खामानि मावनायनि फिनजाथाया बेफोरबायदिनो जागोननो। सोरबा खर'आव होथाबना गावजानाय ना सोरबा बुथारजानाय बर'फ्रा बिदिनो जागोन आरोना बिनि बादियैब्ला। सिखाव खावोब्ला माबा मोनसे दाय मावोब्लानो। बिथाङा बुंदों ना बेफोरबायदिनो मोनगोननो साजाखौ फिनजाथायखौ आरोना सिखाव खावोब्ला। गावथारजानाय गावनि जिउखौ होनांनाय साजाखौ मोनगोन आरोना बिनि बादियैब्ला। एक्सुवेलि जोंनि गेजेराव गोजोन गोरोबथा जादों। बै बिटिसिआ गोजोन गोरोबथा होनना बुंना लायाखैमोन बिटिसि एकर्डआ, नाथाय दानिया गोजोन गोरोबथा। बै बिटिसिनि समाव गोबां मानसियानो थैदों, रावबो थैयाखै होनना बुङाखै, थैदों। नाथाय दायो गोजोन गोरोबथानि उनावबो नंखाय एनकाउन्टार खालामजानायफ्रा मा? जोंनि बर'फ्रा दोनजानो थाखाय आयेनानो गैया नामा जोंनि थाखाय ना? आरो बेवहाय हाग्रामा महिलारिया असान्तिनि खोथा बुंदों। एक्सुवेलि
बिथांनि खुगायाव बे सान्थि सोदोबानो माने समाया लासिंसिं बाथ्रा। मानोना थांनाय गोलाव सम बिथांनि 17 बोसोर सासन समाव 3,000निबो सुबुं जेरावनोखि माने बेवहाय माने जिउ गोमानांगौ जादों। बेसेबां मोजां मोजां सुबुङा बे संसारखौ गारनानै थांनांगौ जादों। बयबो मिथिगौ AK-47 गान्दुआव दोननानै दासिमबो सालायनो नागिरनाया BPFनि सोर लिडारफोरनाव AK-47 मोनामोन। थांनाय समाव बांगाल आरो बे मोनसे बाथ्राया जाहैबावबाय जोंनि बिटिआरखौ दा हिमन्त सरकारानो सोलायबावदों नामा मामानि सरकारा जे बिथाङा बुंदों मामा सोलायनाय सरकाराव मिथिखायो आयेना माबायदि सिखावफोरखौ मामानि आयेनाव गावो बेफोर बाथ्राखौ बुंदों ना जोंनि बिटिआर सरकारा मामानि बायदियैनो सोलिगासिनो दं दाबो बिनि बुंनाय बाथ्रायावथ' जों बेखौसो खोनानो मोन्दों दायो। गोरोन्थि जादों मानि मा खालामगोन रायजो राजा नोंथांमोन आं बिथांनि बुंनायखौ बारा साबजायासै आरोना बिथाङा बुंदों मामानि सरकारनि आयेनखौ मिथिखायो सिखावफोरखौ मा खालामो होननानै आरो फिन जाथायफोरा बे साजाया थैनायानो बेफोरबायदि बुंदों आरोना बिदि ना गोरोन्थि जादोंबा मा खालामगोन कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो हागोन बुंनो हागोन नोंथांमोना लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला मोजां मोनदोंब्ला साबसक्राइब खालामनो हागोन लोगोसे आंनि भिडिअखौ नायबाय थानोब्ला बेल आइकनखौ अलाव थुनानै होगोन नोंथांमोना स' भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय नोंथांमोन बयनिसिम साबायखर जों दिनै भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'नोसै ना रायजो राजा नोंथांमोन थ' बाय।